हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आरो लोगोसे हेपि निउ इयार गासिनिसिमबो दा बेनिफ्राय आसाम पुलिसनि गोदान साख्रि 1400 नि बारा भेकेन्सि दायो लांदां जानानै दङबा ओंखारदों जेराव एग्जाम फिजिकल टेस्ट लानाय जागोन बा खायसेयाव लानाय जाया बा खायसेयाव एग्जाम गैया स' बेनिफ्राय एक्साइज ओंखारदों बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफ ओंखारदों जेरै गुबुन गुबुन सिभिल जबाव ग्रेड 4 थायो थिग बेबादिनो आसाम पुलिसावबो खामानि मावग्रा थायो जायखौ जोङो ट्रेड्समेन होनना मिथिगौ आरो बेनो जाबाय ग्रेड 4 8 पासनिफ्रायनो हागोन आप टु डिग्री पाससिम आरो बे पस्टआ गुबुन गुबुन रोखोमनि दङ दा बेयाव जों मेजर कन्टेन्टखौ रायलायगोन बेनो जाबाय कनस्टेबल एक्साइज बेनिफ्राय ग्रेड 4 आरो लोगोसे जोंहा माखासे जेलारबो दङमोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल साइडआव दा लोगोफोर जों नायगोन गिबियाव बेनो जाबाय जोंहा एक्साइज डिपार्टमेन्टनि बागै आरो बे एक्साइज डिपार्टमेन्टआ जाबाय जों बुजिगौ सरासनस्रा बर' रावावहाय जौ हमग्रा डिपार्टमेन्ट होननानै बुजिगौ जाय गोनो गोथो जादोंमोन स' बिनि स्केल फी आसाम पुलिसजों सेमानो आरो बेखौ कन्डाक्ट खालामगोन आसाम पुलिसानो बेनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन 10 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 8 सिम थागोन फेब्रुवारि स' पस्टआ 322 दङ हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हागोन दा बेनि क्राइटेरियाखौ आं साज्रां नोंथांमोननो होगोन मानोना सिगाङाव भिडिअ खालामखाबाय दा बेयाव 10 पासनिफ्रायनो हागोन जायफ्रा 10 पास जाबाय हागोन मेक्सिमाम खोथा गैया 10 पासनि डकुमेन्ट्सखौ नायगोन आरो जायफ्रा 10 पास नङा हानाय नङा पस्टआ बेबादि रोखोमनि दङ आरो जोबोर मोजां पस्ट दङ नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर बेयाव इलिजिबल जागोन स' बेयाव लिरखादों 10 पास बेनिफ्राय मोजां मोनसे फिजिकेल फिटनेस होदों जेराव नोंथांमोना मेन्टेलि आरो बडिलि फिट जानांगोन अब्लासो नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन बेखायनो नोंथांमोनखौ मेडिकेल टेस्ट लानाय जागोन बेयावबो स' बेनिफ्राय हाइटआवबो गायो दा हाइटखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायना लादो आं बुंबाय थाला नोंथांमोना मिथिखागौ बेनिफ्राय जों बेखौ स्किप खालामसै स' बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जागोन जेरै नकनि थायोब्ला रिजेक्ट जागोन बा फाइल्स थायोबा रिजेक्ट जागोन आरो अके स' बेनिफ्राय डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौआ बुंदों नोंथांमोननि 10 पासनि डकुमेन्ट्सखौ हरजोबनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन बे गैयाबा हले जानाय नङा बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन बे गैयाबा नोंथांमोना हानाय नङा स' बेखायनो दानिफ्रायनो मोजां रेडि खालामखादो दा फार्स्टआवनो नोंथांमोनखौ रानिं खालामनो लिंहरगोन जायफ्रानोखि एक्सेप्ट जाबाय रानिं खालामहोगोन बेनिफ्राय लं जाम्प दङ मोननै रोखोमजों लानानै 40 मार्क्सनि एग्जाम दङ आरो बेवहाय हमना ला टेस्ट दङ देन बेनिफ्राय 1600 मिटार्सल' खारनांगौ हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 800 मिटार्सल' खारनांगौ टाइमिंखौ नोंथांमोना नायना लादो अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै आरो बेयाव काट अफ लानानै नोंथांमोनखौहाय लिंहरगोन माखासे टेस्ट दंबावो जों बेखौ नायनोसै फैदो दा बे टेस्टआ जाबाय 100 टाइपनि कुइसन फैगोन माल्टिपल टाइपनि अफलाइन एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया नाथाय मार्क्सआ 50ल' सिलेबास मेथ्स दङ इंलिश दङ लजिकेल रिजनिं दङ मेन्टेल एबिलिटि दङ आसाम हिस्टरि नायनांगोन जिअग्राफि पलिटि इक'नमि जिके आरो बेनिफ्राय एवारनेस बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सखौ नायनांगोन बर'जोंनो एग्जाम लिरनो मोनगोन टेनसन गैया एनसिसि थायोब्ला एक्सट्रा नाम्बार मोनदों एनसिसि ए दङ बि दङ सि दङ बेखौ मेक्सिमाम 5 मार्क्स होदों स' बेनिफ्राय लास्टआव बे जाबाय भाइभा लानाय जागोन अरेल लानाय जागोन आरो बेयाव नोंथांमोनखौहाय लास्टआव सिलेक्सन प्रसेसखौ खालामगोन अभारअल काट अफ दिहुननानै स' बेनिफ्राय गासैबो टटेल मार्क्सआ 100 बेनियाबो देन बेनिफ्राय रिलिज खालामगोन नोंथांमोनखौहाय आरो साख्रि होनाय जागोन अके देन बेनिफ्राय जों नायनोसै फैदो ट्रेड्समेननि सायाव माबादि ओंखारदों कामान्डुनियावबो दङ आरो लोगोसे स्टाफआवबो दङ दा लोगोफोर जों नायनि माखासे डिटेल्सखौहाय दा नैबे पस्टआ ट्रेड्समेन आसाम पुलिसाव ट्रेड्समेन ओंखारदों जेरै इण्डियान आर्मि गुबुन गुबुन कम्पानियाव ओंखारो दा नोंथांमोना बिदि मोनदों आरोना स' बेयाव पस्टआ दङनो ग्रेड 4 स्टाफआव 458 बेनिफ्राय लोगोसे जोंहा दङ कामान्डु लेभेलाव 360 बेनिफ्राय जोंहा माखासे दंबावो बेनो जाबाय जोंहा स्टाफआवहाय 97 देन बेनिफ्राय आरो लास्टआव फायार एन्ड इमारजेन्सिनि थाखाय 13 दङ दा टटेल पस्टआ जोबोर बुरजा दङ बेयावबो दा ओरैबायदि आन्दायगासिनो दङ कामान्डुआव मानो ग्रेड 4 ओंखारदों दा नाय केम्पआवहाय गोबां खामानि मावग्रा नांगौ जायो बेखायनो ग्रेड 4 नांगौ जायो जेरै ट्रेड्समेन स' बिनि एप्लाइआबो जागोन 10 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआबो बेनो सेम दङ स्केल पेखौ नायना ला जोबोर मोजां नोंथांमोना मोनदों ग्रेड 4 आवबो दा एसटिपिआव खमबाबो नोंथांमोना जेनेरेलाव थांनो हायो बैसोनि खोथा स' बिनिफ्राय बेयाव बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम कामान्डु लेभेलाव 18 निफ्राय 30 इयार्ससिम एसटिफ्रा स' बिनिफ्राय गुबुन मोनसे पस्टआव 18 निफ्राय 45 नोंथांमोना मोनगोन आरो बे पस्टआ जाबाय टेकनिकेल आरो नन टेकनिकेल स' बेनिफ्राय मोनसे गोनो गोथो जादोंमोन आरो लोगोसे मिस आन्डारस्टेन्डिं जादोंमोन थ' बेनि थाखाय आं बयनावबो निमाहा बिबाय जाहाथे नोंथांमोना निमाहा होयो गोरोन्थि जानायनि थाखाय स' बेयाव नोंथांमोननि फरायनाया जाबाय मिनिमाम 8 पास मेक्सिमाम एचएस पास जायफ्रा डिग्री पास बेयाव हानाय नङा नाथाय जायफ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआवहाय एचएस पासल' दङ नोंथांमोना एक्सेप्ट जागोन बाट नोंथांमोनखौहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन स' बेखायनो 8 पासनिफ्राय एचएस पासआ बे पस्टआव इलिजिबल जागोन 100% स' बिनिफ्राय जोंहा डिटेल्सखौ नायबावगोन जायफ्रानोखि आइटिआइ दङ नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोननाय जागोन स' बेयाव आंहा मोनसे गोरोन्थि जादोंमोन बेनिखायनो फिन खनसेबाव नोंथांमोनखौहाय निमाहा बिबाय जाहाथे नोंथांमोना बयबो निमाहा होयो बे मिस्टेकनि थाखाय मानोना आइटिआइ नांथारगौ होन्दोंमोन आङो दा बेयाव 5 मार्क्स दङ आरो जुदि आइटिआइ थायोब्ला एक्सट्रा बेनिफिट्स दङ आरो बाट गैयाबाबो नोंथांमोना बे लिरनाय मथेब्ला स' नोंथांमोना 8 पासनिफ्राय एचएस पासआ इलिजिबल जागोन बे ट्रेड्समेन पस्टआव
स' बिनिफ्राय PhDआव नाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव हाइटखौ नायदो नोंथांमोना 158 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 147.5 आरो नोंथांमोननि चेस्टआ अनलि फर मेल बे जाबाय 80 थानांगोन ST बाबो आरो लोगोसे 85 बे जाबाय ST नि थाखाय स' बिनिफ्राय बेयाव माबादि बिदों नोंथांमोननि माखासे डिटेल्स सिलेक्शन प्रसेसआव दा लोगोफोर बे ट्रेड्समेनावहाय स्किल टेस्ट लागोन थ' बेयाव रानिं दंना गैया गोबां गोनो गोथो जागासिनो दङ डकुमेन्ट्सआ मा नांगौ 10 पासनिखौ नांजोबनांगोन जुदि 10 पास गैयाब्ला 8 पासबाबो हायो नालाय 8 पासनि थाबा जागोन जुदि 8 पासनि गैयाब्ला 10 पास थाबाबो जागोन आरो ना देन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन बेनिफ्राय डोमिसाइल PRC जेबो बेयाव नाङा स' बेनिफ्राय जायफ्रा ITI दङ एडिशनेलखौहाय जुदि आपल'ड खालामनो हायोबा एक्सट्रा नाम्बार मोनगोन बेयाव बुंदों कम्पालसरि होआसै स' बेनो जोंहा एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादोंमोन नोंथांमोना दङब्ला साबसिन मोजां जागोन आरो नोंथांमोननि थाखाय स्पेशेल नाम्बार थागोन बा नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनाय जागोन स' बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव गासिबो अके जाबायब्ला नोंथांमोनखौ लेंहरगोन माखासे टेस्टनि थाखाय बे जाबाय नोंथांमोननि ट्रेड टेस्ट जि खामानि मावनो रोङा बेखौ नायगोन होननानै बेयाव सिलेक्शन प्रसेसआव दंखायो स' बेखायनो नोंथांमोनखौहाय टेस्ट लानाय जागोन PhD आरो लोगोसे नोंथांमोननि ट्रेड टेस्ट दा PET होनबासो रानिं थायोमोन बेयाव रानिं होनाय गैया दा फिजिकेल स्टेन्डार्ड होनाय लोगो लोगो हाइटखौ नायगोन चेस्टखौ नायगोन दा PET होनबासो रानिं थायोमोन आरो दा बेयाव लिरनाय नुवासै रानिं गैया स' बेनिफ्राय उनावहाय मिथिबावगोन दा बेयाव अनलि PhD आरो TPT होनना बुंदों माने ट्रेड नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट आरो ना बेवहाय स' बिनिफ्राय नोंथांमोना गासैबो अके जायोब्ला नोंथांमोनखौहाय फाइनाल लिस्टखौ होगोन आरो ओइदिनखालि नोंथांमोननि नाम्बारखौ नुखागोन रिजेक्ट एबा बेसेबां नाम्बार मोनदों थ' नोंथांमोना ओइदिनखालिनो मोनगोन जेब्ला रिलिज जायो स' बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड लांनो होदों जाहाथे नोंथांमोना बेखौहाय साबमिट खालामनो हायो स' बिनिफ्राय पेनेल थागोननो दा प्रफेसन पेनेल थागोन ट्रेड टेस्ट खालामग्रा जेराव हमना ला कुकआवहाय माबादि सङो खावो बेफोरखौ नायगोन आरो माबादि वाटार केरियाराव माबादि रोगायो बेफोरखौ नायगोन आरो पेनेल थागोन आरो इन्टारभिउ लागोन स' बेनो टेस्ट आरो नोंथांमोननि ट्रेड टेस्ट होनना बुंनाय जादों ट्रेड्समेन नालाय बेखौ नायगोन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट लाखागोन नोंथांमोना गासिबो अके जाबासो नोंथांमोना बेफोरबादि टेस्टआव थांनो हागोन आरो स' बिनिफ्राय लोगोफोर माखासे इन्सट्राक्सन्स दङ बेखौ नोंथांमोना गाव गावबो नायना ला जाहाथे क्लियारसिन जायो स' बे इन्सट्राक्सनाव दङ केन्डिडेटआ जुदि माबाफोर जुदि प्रब्लेम जायोबा बा जायखिजाया फेल जायोबा जायगायावनो इलिमिनेट खालामगोन बा नोंथांमोनखौ टार्मिनेट खालामगोन मेक्सिमाम मार्क्सआ 50 बेनिफ्राय पास मार्कआ 30 मोनथारनांगोन आरो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय थ' जियानो जा बे ओंखारबाय स' बेनिफ्राय जेलाराव एसिस्टेन्ट जेलाराव डिग्रि पास जानाय एप्लाइ खालामनो हागोन जेबो डिप्ल'मा नाङा दा गुबुन गुबुन पस्टआव आं नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ लाबावगोन बाट एसिस्टेन्ट जेलाराव नोंथांमोना डिग्रि पास जानाय लोगो लोगोनो बयबो इलिजिबोल जागोन बे पस्टआव स' बेनिफ्राय नेक्स्टआव आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट बेनिफ्राय फिडिसिएल आरो लोगोसे इडुकेसन पस्टआ फैथारसिगोन दा बावैनो दा बयबो नोंथांमोना बे आसाम फरेस्ट कमान्डआवबो रेडि जादो बैसोआ बेबादिनो 30 इयार्ससिम गाहाम मोननो हागौ दा जेरै आसाम पुलिसाव फैदों थिग बेबादिनो 30 इयार्ससिम नोंथांमोना मोननो हागौ आरो दा जायखि जाया नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय आं आसा खालाम नोंथांमोना बुजिसिनबाय दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ आसाम पुलिसनि आरो जेब्ला गोदान साख्रि ओंखारबावगोन आं नोंथांमोननि फिन खनसेबाव लाना फैगोन